70 হাজার প্যাকেজ hয়তো তার যখন মানো আপাতত মাইরাव ini bikin juga ya itu যোগাযোগ খাইলে 70,000 আনবে Kalau kunci kaya kunci sama deh dia kok saya telah mendatangi dari kawan supaya saya suka juga sini kasih pas kamu tuh pas tinggi sebenarnya terus saya pikir apa baik tuh cukup nanti sebenarnya seperti kita nanya mereka coba ya kamu kerja kalau orang sen 70,000 nih kasih pakai cikon saya sebenarnya pas kemas dua ya tuh kayak kamu ya sampai tuh जों दिनै अरब फाइमानि सिनि खरक नै बोरै खरकसा तैसला खरकसा गंवार जागोनि फायै जों यामरक क्रास निङै जों बरकनो सुबानानि फाइया जे मानसाक सिनि क्रास निङै बरकनो नगै बलायके जों खायरक माने खाकामा सिंसा ओंखा तामनि बागै हिंगाकै जों बरकनि जे वारजाक माने गंवारजक मान नगै अहायके वारजाखा बलायके किरिमा सिंसा आइजे अबनो नगै जों बलायके खाकामानि सिनि खाव फाइया सिनि ट्रास निङै जों जे मानसाक जों सुबानानि जों बरकनो फाइया गाय जों अबाहायकेनो आं लुकरकनो बकयनामो जोङो गोबांमा बरक जे सुकनाय बरक अबाहायके जे बरक सुकयां तंमानि जे बिनि नांमानि जाराव सुबानानि एंथन आं सिनि हानि सिनि लुकरक नांकय Besek-besek ya borong nusu bazaka? Actually जों तामसिने सिनि ट्रास बासक कतर बेसि इंकुइ मानिया बा जों बरकनो जे सुक्ति जों रिखा हायफानो सिनि बखा तंमानि बखा जों रिखा गोबां सुक रिमे फानो जों बरकनो रिखा गतै आं एनाले PhD मथानि अक्राङै आं दिनै बरकनो लाइ खायरक माने बिसिंतै आं बरकनो कक रिखा सि नेक्स्ट प्रोजेक्टआव जों बरकनो 70,000 खाय जों अबाहायकै बर खरनैनो जों रिना हानि जों कक रिखा